संसैलाय मोनानि ओंखाम ओंख्रि जुरिनोसै सोरांबा संलायगोन मोनाबा संलायगोन बिदिनोसै ना माथो खालायबावनो आलु राम जानोसै दिनै आलु राम आलु भाजा जेबो सङा बिमा बुरिया दिनै आलु भाजाजोंनो जानांगौ फिसा उफाय गैया बिमायाबो रेस्ट लानो लुबैयो आयु मा आंना दानि आखाइखौ गन्थं बेनोनो रोंबाय जोंना मामिया गोसोखौ हमथाथागोन नोंनिफ्राय आं गोजानाव जोंना मामिया सिंगार जासिगोन सिंगार गोसोखौ बुरखायदों गोदो जेबो जानो मोनाखैमोन नालाय बेबायदि गैया आंहा आं गनायबाय आं फोथायबाय नोंल' गोजोनै था नोंल' गोजोनै था फुरथि थायाबा फिसाफोरखौनो लानानै माथो दुखु थाबाय थानो ना मानसिनि जिबन दानो दंगो दानो गैया ओंखायनो जागोन दे दालि जानो आंखौ दालि संनो थिनगासिनो दं आरोना आं मोनानायखौ संनो बाबाय आलु भाजाजों जानोसै गाबोन सानदेआव जोंहा मिरामिसखा दालि टमेट' बाथोन जागोन ना सोना ना जिउ नोंनि अनगा बोरै थांना थानो आं नोंनि अनगा बोरै थांना थानो फुंनि बाराव गोजोन गैया खननोथ' रोङा हांसो गारामाखौ लानानैबाबो एसे खनबायानो मा ना बिदि होदावबाबो गियोसो आंना फिसाजोआ दां गाबलायगोनलाय बियो गोसोखौ हमथाथागोन नोंनिफ्राय आं गोजानाव गोसोखौ बुरखायदोंगोन जेबायदि गैया आं गनायबाय आं फोथायबाय नोंल' गोजोनै था आंनि सनाखौ खनहरबाय आरो आङो ना दा नायथोंसै भिडिअआव बिसिया गानो माम खाएगा माम खाएगा माम Salakati basugau dang tolani jangai gau Mami Salakati basugau dang tolani ubongai gau Na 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 dengar deh na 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 deh Này, đến đi để. Nếu muốn sáng đây cái hôm nay ba để ba bé này cần na bé hay để. Na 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 na. आलू का चालू बेटा कहाँ गया बैगन के टोकरे में सो रहे थे बैगन ने लाके रो रहे थे मम्मी ने कॉल किया हंस रहे थे ना माँ Legaria di Comissindi. Udah bisa pakai sana. हाखांबाय नै भाजा एवहरनोसै जल्दि जल्दि ओंखाम संहरनोसै जानोसै दुमफ्ला बिन्दास उन्दुनोसै नायनांबाय था जोबजासिम आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ गोदान अननानै साबसक्राइब खालामाबा जौ लोंनो मोनबाय जौ अखा जौ लोंनो मोनबाय
थ' सनाफोरानि भिडिअखौ नाय जोबजासिम थ' सनाफोरानि भिडिअखौ माबायदि मोनो अननानै नाय जोबजासिम आरो जायफ्रानि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै खनसे साबस्क्राइब खालामनानै गालां लाइक खालाम शेयार खालाम अननानै मोजां मोनदोंबा थ' बिदिनो भिडिअखौ जागायबाय थादिनि ओंखाम संहैदिनि नै बेखौ हास'बाखै फुर्ति थानांगौ आरो ना बेसे टेनसनाव थाबाय थानो टेनसनाथ' टेनसन दे गोसो सिङाव टेनसनखौ लानानैबाबो माने सायाव हाखावबावनांगौमोन नामा सोरनिथो गोसोआ सानफ्रामबो खुसि थाबाय थायो बयहाबो दुखुआथ' दंखायो आरो ना दुखुनि गेजेरजोंनो रंजा बाजा थानांगौ उफाय गैया माथो खालामनो हाखावबाव जोंनि दुखुखौ जोंसो मिथिगौ फौजिनि बिसिफ्रासो मिथिगौ आरो दुखुआ मा बेसे खस्थ' फिसाजों गालां जानानै हालाय हाबाय बेसे बिदि खस्थ' संसार जायो जोंसो मिथिगौ आरो जाय फौजिनि फेमिलि बेसे बुजिगोन बेसे मिथिगोन आरो ना नायलांबाय था आं एवहैग्रोनोसै आलु भाजाखौ आंना सनाया जा मोजां बे प्रेसार कुकारजोंनो गेलेबाय थायो आरो ना प्रेसार कुकारनि खर'जोंनो जा मोजां गेलेहोबाय थायो आं ओंखाम संबाथाय एवबाय आं नै आलुखौ दे उथान्दो दे उथा दे उथा दे ना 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 होनबाथाय ओरैबायदि खर'खौ सोमावो ना सनाया दे ना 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 अ सनाया मोसानो रोंलायबाय जिउ हो दे आं दावदै रुदोंमोन आलु भाजाखौ एवखांबाय आङो ओमफ्राय दा दावदै रुगासिनो नैबेहाय आलु भाजाखौ एवखांबाय नैबे दावदैनि